हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थालायबाय। स' लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो एनआर साइन प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ, जाय मिउजिक भिडिअनि मुङानो जादों सिम्पोल। स' बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फावखौ खालामदों राहुल साह, लोगोसे निजु राजरानी बसुमतारी। मेथाइखौ रोजाबदों नयन बरगयारी, लोगोसे पुर्णिमा बसुमतारी। लिरिक्स टनखौ होदों बिथां नयन बरगयारीयानो, मिउजिकखौबो होदों बिथां नयन बरगयारीयानो, मेकआपखौ खालामदों सरिता प्रजापति, लिरिक्सन करिय'ग्राफखौ खालामदों राहुल साह। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ जुदि नोंथांमोना दासिमाव नायालासिनो थादोंब्ला एनआर साइन प्रडाक्शन चेनेलाव बयबो थांनानै नायहैदो। स' बे मिउजिक भिडिअखौ दाखालिनो रिलिज खालामनानै होदों। स' दासिमाव जुदि नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायालासिनो थादोंब्ला एनआर साइन प्रडाक्शन चेनेलाव बयबो नायहैदो आरो नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ माबोरै जादों आंनो अननानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआ जोबोद मोजां जादों। स' नोंथांमोनाथ' मिथिखायो बिथां नयन बरगयारीनि मेथाइ रोजाबनायाथ' जोबोरैनो मोजां जाखायो होनना। स' नोंथांमोना बयबो थांनानै बे मिउजिक भिडिअखौबो नायहैदो आरो बिथांनि नयन बरगयारीनि मेथाइ रोजाबनायखौ बयबो खोनासंदो। स' लोगोफोर, आंनि दिनैनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ मोनबाय थायो।